खुलुमबाय गिबियावनो आंनि मुंखौ आं बुंग्रोना लानोसै आंनि मुङा मिस सिलिमा बर' आं गोदान मोनसे इउटुब चेनेल खुलिदों JS बर' ब्लग्स भिडिअ बेयाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय इन्डास्ट्रियेल सुइं मेचिन अपारेटरनि बागै आं एसे जिखिनि हायो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो आंबो टिचार नङा सासे स्टुडेन्टसो जिखायनो हायो आं बेखौनो दिन्थिलांनो नाजागोन माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय थौदो बिदिब्ला Trade guide. Kita trade guide dulu. खाथियावनो नांगोन बिनो मोनसे साइडजोंनो सोनांगोन थ्रेड लुप गाइडार थ्रेड लुप गाइडारावबो मोनसे साइडजोंनो सोनांगोन थ्रेड टेंशन कंट्रोल थ्रेड लेफ्ट टेक अप लेभार थ्रेड टेक अप लेभार थ्रेड टेंशन कंट्रोल एबारना निडलाव सोनांसिगोन मेगनासो नुगोन हमनानै नै निडलाव सोना होबाय आङो जि मेगनानो नुलायलाङा बिनि उनाव बेखौ बिदि केनिलाइस्टारजों बिदि खालामबा बेयो उथियो आरो बेनि उनाव आं इन्डास्ट्रियेल सुइं मेचिननि बागै बुंगोन होनना बुंनाया बेनोदि नै आंनिया लोगोफोरा फैजोब्बाय दे साबस्क्राइब করে দি 네, 꼭 키키꼼 키바이다 거 Itu kisi daisa. 뭐 ini dikasih Itu kiri video budaya sedoy. oh Aduh ki. steak Bukan kamu musuh. Bukan itu tidak. hol बेखिनियानोमोन आंनि भिडिअआ दानिया सिख्लाफोर समायना समायना अफ खालामसै दानिया itu packing porsun itu packing pori disun Foto. kitab gila Bukan mana? oh bubin tuh ulo ada tolong saya bubin puta saya kali puta mau rumor lo yang di mau video bonam Sony classroom ya no apa ya nanya ki nas কি খেলি আছা ভিডিঅ বনাই আছো দে माबा मोनसे बुं दे साबस्क्राइब खालामनांगोन जों चेनेलखौ जागोन दे सबका समायबाय नोंगो नाखैब्रा मा साबोन लादों नोंलाय DDUGKY आव नोंसोरबो ITI आव एडमिसन लाफैनो हागोन सोलोंनो मोनगोन बेफोरखौ सोलोंनो हागोन लाइननि आरो बेफोरो दे रुनिमा मा खबर मोजाङानो ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन होनना बुं दिनै सनिबारखाय क्लासआ हाफ जादोंमोन दा खेला गेलेनो होगोन डान्स खालामनो होगोन
DDU GKY बेयाव SMO नि थिउरि क्लास जायो बेयाव कम्पिउटार क्लास जायो सोरबाफोर जुदि मिन्थियाखैब्ला आं दिनै मोनसे खोथा खिन्थानो सानदों आरो रौता टाउन खाथियावनो आरो स्टेसन रड फैनायथिं टाटा टी होननाय मोनसे जायगा दङ बेयाव मोनसे हस्टेल दं आरो सेंग्राफोरानो जा सिख्लाफोरानो जा बेयाव एडमिसन लाफैनो हागोन ITI नि सिख्लाफोरनिया फ्रि जानाय थानाय गासैबो बिजाबनिफ्राय कलमनिफ्राय गासैबो फ्रि ओमफ्राय सिख्लाफोरनिया इन्डास्ट्रियेल सुइं मेचिन अपारेटर थागोन बिनि उनाव बिनिया थिउरि जागोन SMO नि ओमफ्राय कम्पिउटार क्लास थागोन ओमफ्राय सफ्ट स्किल मोनसे थागोन इंलिश क्लास ओमफ्राय बेखिनियानो आरो आं बुंनायनि बारा एक्सपिरियेन्सबो गैया गोरोन्थिबो जानो हागौ सर्टैनो बुङो आं खोथाखौ जेखिनि हायो बेखौनो खोन्थालांनो नाजासिगोन आङो सेंग्राफोरनिया प्राइभेट दङ सरकारि दङ फैसा होनायबो दङ फैसा होयिबो दङ फैसा होयिया सरकारिया 1 year ओमफ्राय फैसा होनायनिया 2 years ओमफ्राय मा बुंनो बावलायलांबाय र' भिडिअ'आ फैदो बारा बुंनो रोङा ओमफ्राय सिख्लाफोरनिया सरि बावदोंसो सिख्लाफोरनिया 3 मासल' 3 मास अनलि 3 मास आंबो बेयावनो दंफैयो दा थांनो जासिगोन